नों बर' हिनजाव मोनासै नामा मानो गुबुन जाथिनि हिनजाव लानांगौ बर'खौ लागौमोनथाय बर'नि थै जागौमोन एनाव हमखौनो बर'नि थै गैया बेखायनो बर'नि जारिमिनखौ मिथिया जोंहा प्रमद बर' बिथाङा जोंहा बर' हिनजाव मोनाखिसै नामा बर' हिनजावखौ लानाय मोनब्ला दिनै बर'नि थै जागौमोन ना बा बर'नि थै थागौमोन ना बेबायदि खोथाखौ जोङो दिनै नुनो मोनदों दा जोंहा बे प्रमद बर' बिथाङा दिनैहाय बर' हिनजाव मोनाखै नामा दा बे बाथ्राया आं बुंनाय नङा दे रायजो नोंथांमोन दा बे बाथ्राखौ जोंहा नैबे सासे आइजोआ बुंदों जोंहा बे प्रमद बर'नि सायाव दा जोंहा बे नैबे आइजोआ जोंहा प्रमद बर'नि सायाव बा बिटिआर सरकारनि सायाव जोंहा दिनै मा बुंखो नोंथांमोना क्लियारै नैबे आंनि भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना खोनासंनानै लाबानो जाबाय आं नोंसिनि बे भिडिअनि गेजेरजों होनो थांगासिनो दङ होमबा मोनसेनि मोनसे बाथ्रायावबो जों नासयजायो नोंनि गाननाय जोमनाय ड्रेसावबो नासयजायो राव हारिमुआवबो नासयजायो होमबा बेफोर नासयजानाया सोरनिफ्राय फैदो सरकारनि बेलानिफ्रायनोथ' फैदों प्रमद सरकारनिफ्रायनोथ' फैदों माखौ गोजोन होनना बुंबाय थायो बिदि दुइ नम्बरिया बाथ्रा बुंबाय थानाङा सैथो खोथा बुं नों सासे दामाने गुबुन जाथिनि हिनजाव लानाय दामाने फेस्ला बाथ्रा बुंनो रोंबाथ' जानाय नङाना सैथो खोथाखौ बुंनो रोंनांगोन होमबासो जों सैथो जाथि सैथोआव सोलिनांगोन जों सासे नों बर' हिनजाव मोनासै नामा मानो गुबुन जाथिनि हिनजाव लानांगौ बर'खौ लागौमोनथाय बर'नि थै जागौमोन एनाव हमखौनो बर'नि थै गैया बेखायनो बर'नि जारिमिनखौ मिथिया आं बेखौनो बुङो आरो दिनै बेफोरबायदि जिथु बिटिआर सरकारा बायसान्सआव अननायनि गेजेरजों पाब्लिकफोरखौ बा जोंनि बर' आइजोफोरखौ अननायनि गेजेरजों नोंसिनि चिरां जिल्लायाव बेफोरबायदि बा गुबुन उदालगुरि जिखुनु बर' रायजो राजाफोरनि गेजेराव जायगा लायै जायगा इन्डास्ट्रि खुलिना होनो हायोब्ला इन्डास्ट्रिफोरखौ खुलिना होयोब्ला नोंथांमोना सलायनो हानाय केपासिटि दङ गैया जों आजादि सलायगोन खारन जों मोनसेबो बाखि गैला जों दा नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों नुबाय आरो खोनाबाय नङा होमबा नोंथांमोन दा जोंहा बे प्रमद बर'नि सायाव जोंहा बे सासे आइजोआ जोंहा गोबांथार जोङो खोथा बुंनायखौ जोङो खोनानो मोनबाय बा गावनि मेगनजों नुनो मोनबाय नङा होमबा लोगोफोर दा जोंहा नोंथांमोना बेसेबां सैथो नोंथांमोना बे आइजोनि सायाव नोंथांमोना बिजिरनानै नायबानो जाबाय दिनैहाय बेसेबांबादि थगायखो आरो बेसेबांबादि दुइ नाम्बार खोथा बुंखो बा दिनैहाय जोंहा सरकाराव दं हिसाबै जोंहा बिटिआर सरकारा दिनैहाय माबायदि गोजोन बेफोरबायदि बाथ्रा बुंनायखौल' जोङो नुनो मोनदों नङा होमबा नोंथांमोन जोंहा दिनै बे खोथाखौ जोंहा बे आइजोआ क्लियारै बुंनो हादों दा बेवहाय दुइ नाम्बार खोथा बुंबाय थाबा जानाय नङा आरो दिनैहाय माखौ लानानै गोजोन फैबाय बेफोरबायदि खोथा बुंबाय थादों नङा होमबा लोगो नोंथांमोन दा जोंहा बेखौबो नोंथांमोना बे आइजोनि खुगानिफ्रायनो नोंथांमोना खोनासंनो मोनबाय दा दिनैहाय जोंहा बिटिआर सरकार नङा होमबा लोगो नोंथांमोन जोङो नुनो मोनो दा जोंहा गोबांथार जोंनि बर' आइजोफोर बा जोंहा दिनै माखासे बड'लेण्ड सोमावसारनायाव जायफ्रा मुंख्लं जानाय न'खरफोर आरो जोंहा माखासे एक्स एनडिबिफोर बे बिथांमोना माखासे गावसिनि मोन्थायखौ मोनैनि थाखाय दिनैहाय बयबो खुद्रि सारदों बा दुखु मोनदों नङा होमबा नोंथांमोन दा जोंहा नैबे फैबाय थानाय बिटिसि इलेक्सनावहाय बुंनो थाङोब्ला जोंहा दिनैहाय एक्स एनडिबि नङा होमबा लोगोफोर दा बेवहाय जोंहा माखासे गोदान राजनितिक दोलो जोंहा ओंखारनो थांगासिनो दंबा ओंखारगोन नङा होमबा नोंथांमोन दा बेखौबो जोंहा दाखालि माखासे एक्स एनडिबिफोर इउनाइटेड फार्मनि बे बिथांमोना बुंना होखाबाय क्लियारैहाय गोदान राजनितिक दोलो फैगासिनो दं होननानै दा फैबाय थानाय समावसो नुसिगोन नङा होमबा लोगो नोंथांमोन दा दिनैहाय जोंहा बिटिसि इलेक्सनावहाय मा रोखोमै बा माब्रैहाय जोंहा बारग'लांगोन बा जोंहा सरकारावहाय सोर फैफिनगोन दा जोंहा बिनि थाखाय बयबो साखाफारा नङा होमबा लोगोफोर बयनिबो राजनितिक दोला बयबो दिनैहाय साखाफारा दा बेनिखायनो जोंहा सोरखौ सापर्ट होनांगौ सोरखौ सापर्ट होनाङा जोंहा गावनो बुजिलायखागौ नङा होमबा नोंथांमोन दा जोंहा बुंनो थाङोब्ला एबारावहाय रायजो राजानि गांनाय उखैनाय बा रायजो राजाखौ जाय अनसायगोन बा नायगोन जोंहा बेबायदि राजनितिक दोलोनोसो जोङो गावनि बेसेन गोसा भटखौ होनो नांगोन दे रायजो नोंथांमोन दा आंनि दिनै भिडिअ लाबोनाय बेखिनियानो लोगोफोर दा जोंहा दिनै बे प्रमद बर'नि सायाव जोंहा बे आइजोनि बुंनायखौ नोंथांमोना बे आंनि भिडिअनि गेजेरजों नुनो मोनखाबाय दा आंनि दिनै भिडिअ बेखिनियानो लोगोफोर बाय बाय